Hey guys, welcome to my YouTube channel. दिनै आं नोंसोरखौ FL Studio मारै बिट बानायो फोरोंनो नागिरदों ओंखायनो नायलांबानो जाबाय। दा बेवहाय दं जोंहा पुरा एम्प्टी प्लेलिस्ट मिथिबाय दा जोङो मिउजिक बानायनोबा फार्स्टआव मा खालामो होनबा जों BPM सेट खालामगोन मिथिबाय दा बिट्स पर मिनिट बे BPM जादों बिदिनो मिउजिकनि स्पिडखौ माबा कन्ट्रल खालामग्राना स्पिड नोंनि बेसेबां स्पिडआव दोननो लुबैदों नोंनि मिउजिकखौ दा आङो बेहाय 135 लादों ओमफ्राय बिदिनो बेहाय पेटार्न 1 लिरनाय दंना बेहाय राइट क्लिक होनानै रिनेम नङाबा रिनेम एन्ड कालाराव थुदो ओमफ्राय बेहाय मोनसे नाम दोनदो आं बेहाय पियान' दोनगोन मानो होनबा आं दा पियान' इउज खालामगोन बेहाय कर्ड्स बानायनो थाखाय दा बेहायनो प्लास अपसन नुदों प्लास अपसन थुनानै FL किसआव माबादो सेलेक्ट खालामदो ओमफ्राय बिदिनो क्रस खालामदो राइट क्लिक पियान' रल ओमफ्राय माबाया फैबाय नै पियान' रला फैबाय दा बेहाय नोङो कर्ड्स बानायनो हासिगोन दा नों नायलांदोल' कर्ड्सखौ मारै बानायो आं बेहाय दा रुट नोट्स लादों रुट नोट्सआनो जादों B G A ओमफ्राय F शार्प ना दा आं बेखौ B माइनराव कनभार्ट खालामबाय B माइनर G मेजरनिफ्राय A मेजरनिफ्राय F शार्प माइनर ना दा बेनो जाबाय आंनि मोनब्रै कर्ड आं बे मोनब्रै कर्डआवनो मोनसे बिट बानायलांगोन ड्रप ना मोनसे पुरा इडिएम ना मोनसे मा होनो बिट बानायलांगोन आरो बे मोनब्रै कर्डजों दा बिदिनो मेल'डि क्रिएट खालामबाय बिनि गोजौआव दा भिडिअ'आथ' देनजार गोलाव जाखासिगोन ओंखायनो आङो मा होनो बिदिनो पार्ट 1 पार्ट 2 बानायगोन आरो ना दा नोंसोरो पार्ट 1 पार्ट 2 खौबो चेक खालामबानो जाबाय आङो लिंकआव डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आं लिंकखौ नोंसोर नायलांबानो जाबाय पार्ट 1 पार्ट 2 गासिबो ना जोबजासिम आरो दा फाइनालि जोंना गोजौनि मेन लिडा जोब्बायना दा बेखौनो जोङो कपि खालामनानै हायार अक्टेभाव सेम होबावगोन आरो ना एसे माबा एग्रेसिभ खोनासिननायनि थाखाय दा साबसिन खोनाबाय दा हायार अक्टेभाव होनानै दा बिदिनो नोंसोरो जि खालामबा बिदि एसे मा होनो डाबल ना अक्टेभ सोलायनानै होनांगौ आरो मेल'डिसफोरखौ होमबा साबसिन खोनायो दा आङो मिक्सार 1 खौ सेलेक्ट खालामगोन पियान'नि थाखाय उनाव बेहाय इफेक्ट्सफोर होनो थाखाय ना पियान'आ डेन्जार गाज्रि खोनादों आरो दाथ' ओरैनो स्टक लागै नालाय ओंखायनो एसे बेखौ प्रसेसिं खालामनांगोन ना इफेक्ट्स होनानै एसे मोजां खोनाहोनांगोन आरो दा जोंना पियान'थ' जाबाय ओमफ्राय नेक्स्टआव जोङो दा लिड बानायसै आरो लिड ना बे मेल'डिखौ नुनो थाखाय बेनि थाखाय जोङो पेटार्न खुलिगोन पेटार्न 2 नाम दोनगोन लिड्स होनानै ओमफ्राय बेखौनो एसे रन दोनगोन मोजांनो ओमफ्राय इन्टार ना दा जों बे 3 अपसनाव मेनु थुनानै बेहाय जोङो सिट्रा सेलेक्ट खालामगोन FL स्टुडिय'नि स्टक प्लागइन जों बेहाय बेनि डिफल्ट नङा माबा साउन्डआ बिदि बुङो ओमफ्राय बेहाय बेखौनो इउज खालामनो हागौ एसे मा होनो बिसोरनि माबा भेल'सिटिस बायदिसिनाफोरखौ एसे सेटिंस खालामनानै ना
बेहाय मा खालामदों होनबा आं दा साउन्डखौ एसे डिजाइन खालामदों आरोना एसे मोजां मोननायनि थाखाय। दा साउन्ड डिजाइनाथ' जाबाय, दा मा होनो जोङो सिगांनि बे पियान'आ बेहाय थांनानै जों बिनि कर्ड्सखौ कपि खालामनानै बे जोंनि दा बानायनाय लिडआव पेस्ट खालामफैगोन दा बेखौ पेस्ट खालामनानै खोनासंदो। दा जोंनि बेहाय कर्ड्सखौ नाङा, खालि लिड्सखौल' नांगौ ना, गोजौनि मेल'डिखौल' नांगौ। दा जों बेखौ सेलेक्ट खालामनानै हाइ अक्टेभाव लांगोन, एसे साबसिन एसे पुरा स्ट्रंसिन खोनानायनि थाखाय ना। दा लिडआबो जाबाय, बाट डेन्जार विक ना जोंनि लिडआ दा, ओंखायनो जोङो हार्मार लादेरगोन। बेबो मोनसे स्टक प्लागइनखा FL Studioनिनो। दा बेहायबो जों बेनिनो डिफल्ट नङा, बिदिनो ओरैनो सेट प्रिसेट ओरैनो सेट थाखानायखौ बाहायनो हागौ। दा बेहायबो एसे साउन्ड डिजाइनिं खालामसै नोंसिनि नालाय दा जाबाय बेबो, जों बेखौ कपि खालामनानै पेस्ट खालामबावगोन दहायनि सेम लिडजों। दा जासिगोन बेनो, एसे मोजां गोमखाबाय। दा जोङो जोंनि लेड पेटार्नखौ प्लेलिस्टआव लाबोगोन, ओमफ्राय सेट खालामसै जायगा। दा लिडनि थाखाय जोङो मिक्सार टु सेलेक्ट खालामगोन, बेखौ नाम दोनगोन लिड्स ना। ओमफ्राय बेहाय जोङो एसे प्रसेसिं खालामसै, एसे एफेक्ट्सफोर होसै बे लिडआव एसे साबसिन गोमनायनि थाखाय। दा जोंना मिक्साराथ' सेट जाबाय, दा जोङो बेहाय इफेक्ट्स होसै। फार्स्टआवनो जोङो रिभार्ब होगोन, बेनि ल' काटखौ फुल होसै, ओमफ्राय बिनि साइजखौ एसे माने फुलखौनो होसै, वाइट पुरा गोमसारजोबनायनि थाखाय ना। ओमफ्राय जोङो बिनि ड्राइखौ एसे खमायगोन। दा आं रिभार्बखौ बेसेल' सेट खालामगोन, ओमफ्राय सेकेन्डआव इफेक्टर बाहायगोन। इफेक्टरावबो आं मा खालामगोन होनबा रिभार्बखौनो सेट खालामगोन। रिभार्बखौ एसे बिनि माबासिन ना, बिदिनो डिके बिनि वाइटखौ एसे गुवारसिन गोमहोबावगोन आङो माबा इफेक्टरजों। दा जोंना इफेक्ट्सआ जाजोबसिगोन बेनो। दा बेहाय बेनि खमिया मा जादोंबा, दा जोङो बेखौ एसे साइड चेन्ज खालामनांगोन ना, एसे बाउन्सि वाइप, एसे बाउन्स जानाय बायदि खालामनांगोन। ओंखायनो आं बेहाय फ्रुटि बेलेन्स बाहायगोन। बेनि भलिउमखौ राइट क्लिक होनानै क्रिएट अट'मेशन क्लिप बानायगोन ना, ओमफ्राय बेहाय बिनो मोनसे पेटार्न साइड चेननि पेटार्न बानायसै। दा जों बेखौ पुरा स्मलाव ड्रेग खालामगोन, बे पेटार्न माबाखौ साइड चेननि माबाखौ मा होनो अट'मेशन क्लिपखौ ना, ओमफ्राय बेहाय बिदिनो साइड चेननि ड्र' खालामगोन। नोंसोरबो बिदिनो सेम ड्र' खालामदो बेहाय आं जेरै खालामो, होमबानो साइड चेन जागोन बेयो। दा जोंना साइड चेनाबो जाबाय। दा बेखौनो जोङो सर्ट ना, बेखौ सर्ट बानायनानै गासिबो जेराव लिडआ सोलायोना, बेनि माबाया मा होनो मेल'डि सोलायो, बेहाय सेट खालामनानै होजोबसै साइड चेन जाजोबनायनि थाखाय। दा जोंना साइड चेनाबो जाबाय, फुल सेट जाजोब्बाय साइड चेनाबो। दा जोङो बेहाय गोदान पेटार्न खुलिसै बेहाय, ओमफ्राय बिनि कर्ड्स ना, कर्ड्स बानायसै जोङो। ओंखायनो पेटार्ननि नामखौबो कर्ड्स दोनगोन, एसे मोजां रं दोनगोन। ओमफ्राय दा बेहाय आङो मा खालामगोन होनबा माखासे प्रिसेट सेलेक्ट खालामगोन आरोना माबानि थाखाय। दा बेहाय आं मा प्रिसेटखौ मोजां मोनो बेखौनो माबासै ड्रेग खालामनानै बे प्लासआव
लिभ खालामफैसै ना दा आंना प्रिसेट सेलेक्शनाबो जाबाय दा आं मा खालामगोन होनबा दहायनि बे पियान' बानायनाया कर्ड्स बानायनाया बेखौ जोङो राइट क्लिक होनानै कपि खालामनानै बे दानि बानायनाय कर्ड्सआव पेस्ट खालामफैगोन दा बेहाय पेस्ट खालामनानै बेनि जोङो बेहाय खालि कर्ड्सखौल' नांगौ दा जोंनो बिनि लिडखौ नाङा ओंखायनो आं लिडखौ दानगोन सेलेक्ट अल ओमफ्राय कन्ट्रल एक्स होनानै दा बेहाय एसे ल' ड्राइ दोनदों बेखौ आं एसे हाइआव लांगोन बे कर्ड्सखौ दा जोंना कर्ड्सआबो मोजाङै बुंखाबाय ओमफ्राय आं दा मा खालामगोन होनबा बेखौ बिदिनो एसे सर्ट खालामनानै ना एसे जोंनि मेल'डिजों मिलायनाय खालामसै आरोना बिनि कर्ड्सखौ दा जोंना फाइनालि कर्ड्सआबो जाबाय फार्स्टना ओमफ्राय दा बेखौ माखासेखौ दाननानै जों बे फार्स्टनि बे पेटार्ना बिदा बेखौ जोङो कपि खालामगोन ना ओमफ्राय बिसोरनि मा होनो जोङो बेखौ जोंनि बे सिगांनि दोननाय नर्माल कर्ड्सआव लांफिनगोन जोंना कर्ड्सआ माबा लादोंमोन होनबा जों बि माइनर लादोंमोन ओमफ्राय जि मेजर बिनि उनाव ए मेजर ओमफ्राय एफ साब माइनर ना ओंखायनो आं दा बेखौ गावसोरनि जायगायाव दोनफिनबाय आरो दा जाबाय जोंना कर्ड्सआबो गावसोरनि जायगायाव थाजोब्बाय दा आं मा खालामगोन होनबा बेनि थाखायबो मिक्सार चेनेल ट्रीखौ सेलेक्ट खालामनानै बेहायबो कर्ड्स नाम दोननानै बेहाय एसे प्रसेसिं खालामसैना बे कर्ड्सखौ दा आंना मिक्साराबो सेट जाखाबाय दा मा खालामगोन होनबा बे मेनुआव ना बे थ्रि डट अपसन थुनानै बिनि बे बेखौ मा होनो मिक्सार ट्रीआव सेन्ड खालामग्रोसै ओमफ्राय बे सिगांनि कर्ड्सखौबो बे दहायनि सेकेन्ड प्रिसेटआव पेस्ट खालामसै कपि खालामनानै दा सेकेन्ड प्रिसेटआबो जाबाय बाट बेनि भलिउमा एसे खराद्रायदों ना ओंखायनो आं बेनि भलिउमखौ एसे खमायगोन दा आंनि माइन्डआ बेहाय एसे सोलायबाय आङो दा मा खालामनो लुबैदों होनबा खालि बिनि रुट नट्सखौल' दोननो लुबैबाय आरोना ओंखायनो आङो बिसोरनि बे गोजौनि मोननै कर्ड्सखौ दाननानै खालि बिनि लास्ट ना रुट नट्सखौल' दोनसिगोन आङो ओमफ्राय बेखौ सेलेक्ट खालामनानै एसे हायार अक्टेभाव लांबावसै एसे साबसिन गोमनायनि थाखाय दा जाबाय जोंना कर्ड्सआबो मोजाङै बुंखाबाय दा जों मा खालामगोन होनबा बेहाय एसे इफेक्ट्स होदेरसै ना दा फार्स्टआवनो आं बेहायबो रिभार्ब होगोन बिनि लकेलखौ फुल होबावगोन ओमफ्राय बिनि साइजखौ पुरा फुल ओमफ्राय बिनि ड्राइखौबो एसे बारायबाय ओमफ्राय वेटखौबो बारायबाय ना ओमफ्राय जाबाय रिभार्बनि खामानिया बिसोरल' दानि थाखाय दा सेकेन्डआव आं आरो इफेक्टर बाहायबावगोन बेहायबो रिभार्बखौनो सेट खालामगोन ओमफ्राय बेहायबो एसे ना सिगांनि बादिनो खालामगोन आरो बेबो जाबाय दा आङो बेहाय फ्रुटि बेलेन्स सरि इकुवेलाइजार बाहायगोन आङो इकुवेलाइजार माने आंनि बेनि माखासे फ्रिकुवेन्सिसखौ दाननो थाखाय आंनो बेहाय बिनि ल' एन्डखौ बारा नाङा ओंखायनो ल'खौ एसे दानगोन ओमफ्राय बिनि मिडखौबो नाङा ओंखायनो मिडखौबो एसे दानगोन बिनि हाइ एन्डखौ एसे बारा खालामहैगोन जाबाय इकुवेलाइजारनि खामानिया दा जोंना कर्ड्सनि प्रसेसिंआबो जाबाय दा जोङो साब बेस एड खालामगोन साबसिन गोनांनि थाखाय दा साब बेसखौ एड खालामबाय ओमफ्राय दहायनि बे जों रुट नट्सल' दोननाय कर्ड्सआ बेखौ कपि खालामनानै पेस्ट खालामगोन दा नोङो साब बेसखौ खोनायाखै जानो हागौ नों इयारफन बाहायबा एसे खोनागोन आरोना साब बेसखौ दा मा खालामगोन होनबा जों बेखौ साइड चेन्ज खालामगोन बेनि थाखाय जोङो फ्रुटि बेलेन्स लागोन बेखौ आरो अट'मेसन क्लिप बानायगोन बेनि थाखाय दा अट'मेसन क्लिपआबो जाबाय दा जोङो प्लेलिस्टआव थांनानै बे अट'मेसन माबाखौ ना बेनि पेटार्नखौ पुरा सर्टन खालामगोन फार्स्टआव जोङो जोंनि कर्ड्सखौ पेस्ट खालामग्रोगोन ना सेलेक्ट खालामनानै प्लेलिस्टआव कर्ड्सआ सेट जाबाय दा जोङो बे फ्रुटि बेलेन्स ना बेनि अट'मेसनखौ सर्ट खालामनानै बे जों गोजौआव दहाय सिगांनि बानायनाया बिदिनो सेम पेटार्न बानायगोन आरो बेहायबो ना
सेम गोमहोनायनि थाखाय दा आं बेहाय बे गोजौनि अट'मेसन क्लिप दहाय बानायनाया जोङो लिडनि थाखाय बिदिनो सेम बानायगोन बेहायबो। दा आं खालि मा खालामदों होनबा बे गोजौनिखौ नायनानै बेहाय एसे कपि खालामदों आरोना, सेम बानायनो ट्राइ खालामदों। दा जाबाय जोंना कर्ड्सनि साइडसिनाबो दा जों बेखौनो सेम गोजौनि बादि मा होनो गासिबो माबाना कर्ड अबेयाव चेन्ज जायो बेहाय माबासै आरो सेट खालामना होजोबसै। दा जोंना फाइनालि मोजां गोमबाय कर्ड्सआबो साइडसिन जाबाय। दा आङो नेक्स्टआव एसे माबाना एसे इम्टि खोनादों बेकग्राउन्डखौ माने कर्ड्सखौना, ओंखायनो आङो बेहाय प्लासआव थुनानै 3x असिलेटर सेट खालामसै। ओमफ्राय बेहाय बे डाइसनि अपसन दंना मोनथामावबो 1 2 3 बेखौ सेट खालामनानै वाइट नइस बानायसै आरोना, वाइट नइस होदेरसै। दा बेहायबो आङो बे सिगांनि कर्ड्सआ बेखौनो राइट क्लिक कपि ओमफ्राय वाइट नइसआव फैनानै पेस्ट ना, ओमफ्राय बेनि भलिउमखौ एसे खमायगोन मानो होनबा एसे बांद्राय जादों बेनि भलिउमा। ओमफ्राय बेखौबो मिक्सार ट्रेयाव सेन्ड खालामसै बेहाय, मानो होनबा जोंना साइडजों बानायनाय दंखायो मिक्सार ट्रेयावनो। दा बे जाबाय। दा जोंना बेकग्राउन्डआव एसे फिलिंस फैयो आरोना, पुरा एसे वाइट खोनाबाय नै जोंना बेकग्राउन्डआ वाइट नइस होदेरनानै एसे साबसिन खोनादेरबावबाय। दा आं बेहाय मा खालामदों होनबा 1/6 स्टेपआव लांनानै ना बेनि दहायनि कर्ड्सनि साइडसिनखौ एसे सोलायदों आरो साबसिन माबानायनि थाखाय, बेनि बाउन्सआ ना साबसिन जानायनि थाखाय। दा जाबाय जोंना कर्ड्सआबो एसे बाउन्सि खोनाबाय। दा जोंना कर्ड्सआ मोजाङानो गोमबायमोन, बाट जों साब बेस एड खालामनाया बे एसे मारैबा आगोल खोनागोदों आरोना। ओंखायनो आं दा मा होनो कर्ड्सआव थांफिननानै बे जोंनि साब बेसआ बेखौ मिक्सार चेनेल 4आव थिनहरसै। ओमफ्राय 4आव थिनहरनानै बेनि थाखायबो नाम दोनसै एसे मोजां साब बेस होननानै बे मिक्सारनि नामखौ। ओमफ्राय बेहाय जोङो फ्रुटि बेलेन्स सेलेक्ट खालामसै ना, फ्रुटि बेलेन्सजों जोङो दहायनि मारै साइडजों खालामामोन भलिउमखौ अट'मेसन क्लिप बानायनानै बिदिनो सेम बानायसै आरोना बेहायबो। दा जोंना अट'मेसननि पेटार्ना फैबाय नै, जों बेखौ पुरा गाहायाव लाबोनानै सर्ट खालामसै ना, सर्ट खालामनानै बेखौ लाइनाव लांग्रोगोन आरोना, माने जोंना दा नै माबाया स्टेप्सआवसो दं जोंना 1/6 स्टेप्सआवसो दं जोंना माबाया पेटार्न प्लेलिस्टआ, ओंखायनो जों बेखौ लाइनाव लांग्रोगोन फार्स्टआव। दा लाइनाव लांबाय ओमफ्राय एसे सर्ट खालामसै ना, माने सर्ट खालामनो माने सेम पेटार्न ड्र खालामसै दहायनि बादि।
दा जोङो लाइनाव लांफिनग्रोगोन ओमफ्राय मानो होनबा जों कर्सआव दहाय लाइनाव लांनानैसो बानायदोंमोन ना माबाखौ ओंखायनो सेम बानायनो थाखाय जोंबो लाइनाव लांफिनबाय जाबाय जोंना साब बेसनि अट'मेसन क्लिपआबो दा जों बेखौ गुसुं खालामसै सर्ट खालामनानै बिदिनो मा होनो दहायनि बादि प्रेस खालामफिनसै ना सर्ट खालामनानै बिदिनो स्टेप बाय स्टेप ना अबाव सार्टिन खालामनो लुबैदों बेहाय होलांसै दा जाबाय जोंना साब बेसआबो जाबाय सार्टिन जाबाय दा मोजाङानो गोमबाय साब बेसखौ आगोल बाउन्स जागोननाय खोनायासै ना दा मोजां गोमबाय साब बेसआबो कर्ड्सआबो लिड्सआबो फुरा मोजां जाजोब्बाय जोंना दा बेहाय आं मा खालामगोन होनबा बेखौ सेलेक्ट खालामनानै बेखौ ओरैनो कपि खालामनानै एसे जायगाखौ सोलायलांसै आरोना उन बानायलांनानै बे सिगांनि माबाफोरखौ पेटार्न्सफोरखौ दानजोबसै माने आं दा इन्ट्र' बानायनो थाखाय स्पेस खालामदों आरोना दा एसे सर्ट इन्ट्र' बानायसै मिउजिकनि थाखाय दा जोङो इन्ट्र'नि थाखाय मोनसे पेटार्न खुलिगोन माने पेटार्न बानायगोन बेखौ पेट्स नाम दोनगोन ओमफ्राय बेहायबो सिट्रासखौनो सेलेक्ट खालामगोन सिट्रासआव आंनि मोनसे फुरा फेभरेट मोनसे माबा दं आरो मा होनो प्रिसेट ना पेट्सआव फुरा मोजां पिस गोमो आरो बे साउन्डआ ओंखायनो बेखौ आं लागोन ओमफ्राय पियान'आव थांफिननानै बिनि कर्ड्सखौ कपि खालामनानै पेस्ट जोंनि बे डिस्टेन्सआव ना बे जोंनि बे दासो लानाय प्रिसेटआव कपि खालामनानै पेस्ट खालामफैगोन दा जोंना कर्ड्सआबो पेस्ट जाफैखाबाय दा मेल'डियाबो फैफादों दा जोंनो बेहाय मेल'डिखौ नाङा जोंनो खालि कर्ड्सल' बानायगोन आरोना पेड्सजों जोङो खालि जोंनो बेखौ कर्ड्सल' नांगौ ओमफ्राय दा जों बेखौ हायार अक्टेभाव लांगोन मोजां गोमनो थाखाय हायाव बारा मोजां गोमाखै ओंखायनो गाहायाव लाबोफिनबाय आङो दा बेखौबो जोंनि प्लेलिस्टआव सेट खालामफैसै दा आङो मा खालामगोन होनबा एसे बेकग्राउन्ड नइसनि थाखाय ना आङो मोनसे रेन ना अखा हानायनि आंनाव मोनसे अडिअ' क्लिप दं आरो मोनसे सेम्पल दङ साउन्ड सेम्पल अडिअ' सेम्पल दङ बेखौ आङो लागोन बेखौ एसे इन्ट्र'आव होनो थाखाय ना मोजां मोननो थाखाय फुरा पिस एसे स्मुथ जाबोनायनि थाखाय दा जोङो मोनसे पेटार्न खुलिबावगोन अर्केस्ट्राल ना ओरैनो सर्टआव दोनसै ओमफ्राय बेहाय जोङो मा खालामगोन होनबा सिट्रासखौनो सेलेक्ट खालामगोन बेनिफ्राय बेहाय मोनसे अर्केस्ट्रालनि ना मोनसे प्रिसेट थिगोन आरो बेनिफ्राय मोनसे प्रिसेटखौ लागोन अर्केस्ट्राल माबा पेड गोमनायनि थाखाय एसे माबा बेकग्राउन्डखौ एसे माबा बावनो थाखाय फुलफिल खालामबावनो थाखाय दा बेहायबो जोङो पियान'निनो कर्ड्सखौ कपि खालामनानै सेम दहायनि बादि बेहायनो फैनानै बेहाय पेस्ट खालामफिनगोन दा जोंना नै पेस्ट जाबावबाय मोजाङै गोमखादों माथो मोजांखौनो मोनखाबाय दा आं बेहाय इफेक्ट्सखौबो जायखिया बेहाय खालि बारा इफेक्ट्स नांनाय नंला आरो बे अर्केस्ट्रायावनो मोजाङै गोमखादों दा आं बेहाय मा खालामगोन होनबा बेनि थाखाय मोनसे मिक्सार खुलिसै मिक्सारनि नामखौ दोनसै बेहाय अर्केस्ट्रा इन्ट्र' पेड्स होननानै ना अर्केस्ट्रा नङा इन्ट्र' पेड्स होबाय ओमफ्राय बेखौ बिदिनो ब्लेक कालार दोनबाय ओमफ्राय बेहाय जों मा खालामगोन होनबा जों बेखौ फुरा गाहाय स्ल'निफ्राय स्मुथ जाबोगोनांगौ ना स्टार्टिङाव ओमफ्राय माबानांगौ आरो ओंखायनो बेहाय आङो फ्रुटि फिल्टार बाहायगोन फ्रुटि फिल्टार दा सरि बे नङा आलदासो बेखौ मिउट खालामफिनसै दा जोङो फ्रुटि फिल्टारसो नांगौ ओंखायनो फ्रुटि फिल्टारखौ होनानै बेनिनो मोनसे अट'मेसन क्लिप बानायगोन आरोना बेनि ल' पासखौ दा जोंना अट'मेसन क्लिपआव फैखाबाय नै फिल्टारनिया दा जों बेखौ बिदिनो सर्ट खालामसै सर्ट खालामनानै स्मुथ ना जोंनो फार्स्टआव मा नांगौ होनबा फार्स्टआव जोंनो लासैसो जाबोनांगौ ओंखायनो जोङो
बेखौ जायगायाव लांनानै फिल्टारनि पेटार्नखौ जोङो फार्स्टआव फुरा ल' खालामग्रोगोन ना ल' दोनग्रोगोन बेनिफ्राय लासै लासै फुरा हाइ खालामबोसै ना लासै ओमफ्राय खरा गोमोनायनि थाखाय दा बेहाय मा खालामदों होनबा दा एन्डिंआव एसे खरा होबोबाय आरोना फिल्टारखौ फुरा बेनि ल' पासखौ फुरा हाइयाव लाबोबाय आङो दा बेहाय मा जादों होनबा जोंना इन्ट्र'नि थाखाय जायगा थायाखै ओंखायनो आङो फार्स्टआव बे राननिया गोलाव जादों राननि बे साउन्ड सेम्पोला ओंखायनो बेखौ गुसुं खालामग्रोगोन दा आङो बेखौ गुसुं खालामबाय ओमफ्राय बे जोंना ड्रपआबो आगोल जादोंना ओंखायनो जोङो बे ड्रपखौ सेलेक्ट खालामनानै बेखौ जायगा सोलायगोन आरोना बिनि जायगा बानायबावगोन इन्ट्र'नि थाखाय दा जोंना मा होनो रेनाबो ना बेखौबो जोङो रेननि एन्डिंखौ फुरा स्मुथ एन्डिं खालामनो थाखाय जोङो बेनि थाखाय मोनसे अट'मेसन क्लिप बानायदों आरो रेननि भलिउमखौ एन्डिंआव बिदिनो लासै खरानिफ्राय लासै माबानिफ्राय खमायलांनाय बानायदों अट'मेसन क्लिपनि गेजेरजों दा जोंनो इन्ट्र'नि थाखाय बेस नांगौ ओंखायनो जोङो पेटार्न खुलिगोन साब नाम दोनगोन बेखौ ओमफ्राय बेखौबो एसे रं दोननानै मेनुआव थुनानै बेहाय जों मोनसे प्रिसेट सेलेक्ट खालामगोन साब बेसखौ दा साब बेसआ फैबाय साब बेसखौबो सेलेक्ट खालामखाबाय दा जोङो मा खालामनांगौ बेहाय पियान' रल ना पियान' रलाव थुनानै जों पियान' रल सफैबाय नै जों बेहाय दा बेनि पेटार्न बानायगोन आरो बेसनि ना जोंना फार्स्टआव बि दङ ओंखायनो बि सेकेन्डआव जि थार्डआव ए ओमफ्राय लास्टआव एफ शार्प ना दा जों बेखौ बेनि पेटार्नखौ प्लेलिस्टआव लाबोगोन दा जोंना मा जादोंबा बेसआ लाउद्राय जोब्बाय आरोना ओंखायनो जों बेखौ गुसुं खालामगोन सेलेक्ट खालामनानै बेखौ सर्टन खालामग्रोजोबसै फार्स्टआव सर्ट खालामजोबसै ओमफ्राय बिसोरनि जायगायाव लांजोबसै आरोना दा जाबाय जोंना गावसोरनि जायगायाव थांजोब्बाय बेसआबो दा आंनो बेहाय एसे डाउन लिफ्टार नांगौ आरो ओंखायनो आङो आंनि सेम्पोल्सनिफ्राय मोनसे सेलेक्ट खालामनानै बेहाय लाबोसै ना डाउन लिफ्टार बिदिनो एसे माबानि थाखाय एसे मा होनो जोंनि बेकग्राउन्डखौ फिल आप खालामबावनो थाखाय दा बेखौनो मोजां मोनबाय आङो ओंखायनो बेखौनो मा होनो ड्रेग खालामनानै आंनि प्लेलिस्टआव ड्रप खालामफैसिगोन ओमफ्राय बेनि भलिउमखौ फुरा ल' होसिगोन दा जाबाय बेबो ओंखायनो आं दा मा होनो दहायनि जोंनि बे साब बेस बानायनाया बे एसे एमटि खोनादों आरो ओंखायनो बेहाय सिट्रासखौ लाफिनबावनानै अर्केस्ट्रा ना सिगांनि बे मोनसे अर्केस्ट्रा प्रिसेट दङ बेखौनो जों सेम प्रिसेटखौ लानानै बिनि रुट नट्स बेखौ बेस बादि बाहायसै आरो दा बे जोंनि सिगांनि बेस रुट नट्सखौनो कपि खालामनानै बे बेस खालामसै ओमफ्राय लवार अक्टेभाव मानानै एसे साबसिन गोमोसै आरोना दा जोंना बेसआव मोजां गोमबाय दा बेखौनो होसै जों बेसआ नेक्स्टआव जोङो पेटार्न मोनसे खुलिबावनानै आर्ट बानायसै आरोना पेटार्नखौ आर्ट दोनखाबाय ओमफ्राय रं दोनदो बिदिनो ओमफ्राय प्लासआव थुनानै जोङो आर्टनि थाखायबो सिट्रासखौ बाहायगोन ओमफ्राय सिट्रासनिफ्राय बे दहायनि सेम जोंनि बे अर्केस्ट्रा प्रिसेटआ बेखौनो लाबावगोन जों बेखौबो आर्ट हिसाबै बाहायबावसै आरो दा गाइस भिडिअ'आबो दानिया गोलाव जाबाय 30 मिनिट्सनि जाहैबाय नै भिडिअ'आ दा ओंखायनो बेहायनो फोजोबथ'सै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइबबो खालामदो चेनेलखौ ओमफ्राय एसे कमेन्टबो खालामलांदो